खुंगा जिस्निथि गेदेमा रुंसारि कन'केश्वर नार्जारिनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनाया थांनाय 2006 इं अक्ट'निफ्रायनो रामफलबिल दख'रा एबसुजों लोगोसे रामफलबिल गेलेमु आफादा खुंबोगासिनो दं। देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि गोसोखां कन'केश्वर नार्जारिनि मुङाव बिटिआरनि सिङाव थानाय एबा बिटिआरनि बायजोआव थानाय जेरै भुटान बेंगल हांख्रायनाय बायदि बेफोरनि गेलेगिरि क्लाबफोराबो बाहागो लानानै गेलेफैदों। दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 2 अक्ट'बरसिम बे गेलेनाय हाबाफारिया जोबहैगोन। बे जोबनाय एबा फाइनाल जोबथा जोलुर बादायलायनायावबो हांख्रायनाय बायदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जागोन होननानै फोरमायदों। रामफलबिल दख'रा एबसुनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों बेनिखायनो जोलुर गेलेनायजों नायनो मोजां मोनग्रा ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे साननो हनो गोरों सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै खेला जानाय जायगायाव नायफैगोनखौ मिजिंथियो। जिस्निथि रुंसारि कन'केश्वर नार्जारि जोलुर बादायलायनाय बेखौ बेखेवनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। दहाय एसे सिगाङाव एबा फुंबिलियाव रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रामफलबिल दख'रा गेलेमु आफादनि फिरफिला उराय होनायजों लोगोसे जोंनि गेदेमा रुंसारि कन'केश्वर नार्जारिनि सावगारियाव आलारि बाथि सावनाय बिबार बावनाय हाबाफारिबो जोबखांबाय। 2 रिंगानिफ्राय बेलासि 2 रिंगानिफ्राय बे जिस्निथि रुंसारि कन'केश्वर नार्जारिनिनो मुङाव जोङो जिस्निथि जोलुर बादायलायनाय हाबाफारि जोङो बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो खुंफुंदों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा बाहागो लाफैनानै जोंनि गेलेगिरिफोर आरो बेयाव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गोबां सुबुरुन बा राजाफोरखौ गोबां सुबुरुन बा बेसेन गोनां गोसोआव लाथाव बिबुंथिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ बेखेवनानै होलांबाय। दा बेनि थाखायनो बिथांनिसिम जोङो खुंफुं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरदों। दा रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बा बे रामफलबिल हालामनि बै समनि आगुनि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनहा रुंसारि कन'केश्वर नार्जारिनि जे सिमां सानस्रि आदर्श बेखौ गोथाङै लाखिनाय आरो इयुन जोलैफोरखौ गेलेनाय बिथिङाव जोङो खाबु होनायनि नोजोरजों थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो जोङो बे रुंसारि कन'केश्वर नार्जारिनि मुङाव जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि जोङो बेखौ खुंबोदों। गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों जोङो गोबां बिथिंनिफ्राय बायदि हेफाजाब मददफोरखौ हांख्रायदोंब्लाबो जोङो समाव मोनबोआखै। थेवब्लाबो जोंनि आफादनि दैदेनगिरिफोर बा बे खुंफुं आफादनि बिबानगिरिफ्रा गोसो बायालासे जे गेदेमानि सिमां सानस्रिफोरखौ इयुन जोलैनो मिथिहोनांगौ बा गेलेनाय बिथिङाव जोङो एसेबाबो जोंनि गेलेगिरिफोरखौ बा जोंनि इयुन जोलैफोरखौ खाबु होनो थाखाय बेबायदि मोनसे हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थानाय जादों। बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो खुंबोबाय थानाय जादों। दा देग्लायबो बा इयुनावबो जोङो बे थांखि बे नोजोरजोंनो बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय थागथियारि मेलेमारि गोसोआरि जों गासैबो बिथिङै। दा गुबै खोथाया जाहैबाय जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो जोंनि जाथिखौ मोजां मोननानै बा जोंनि माहारिनि थाखाय गाव गावनि आगोमा जिउखौनो माने बेसेन गोसा जिउखौनो बाउसोमलांनाय गेदेमा सुबुंफोर मुंख्लंफोर रुंसारिफोर दङ जोंनियाव गोबांनो। नाथाय जों सम आरो थासारिखौ नायनानै बा बेबायदि मोनसे खाबु लानानै जोंनि गेदेमाफोरखौ जों जेरैबायदि सिबिनांगौ, जोंनि जाथिनि जोंनि फ्रिदम फाइटारफोरखौ बा जोंनि दावहारुफोरखौ जोङो जेरैबायदि मान होनांगौ, बे सनमान होनांगौ बा बिथांमोनखौ जों जेरैबायदि सिक्रिटि होनांगौ, बे बाथ्राखौ जोङो मालाबा बावगोमालांनायखौ जोङो नुनो मोनो। दा जोंनि ओनसोलावबो गोबां बेबायदिनो गेदेमा सुबुंफोर जोङो दंबावो। दा बिथांमोनखौ जोङो सम आरो थासारिखौ नायनानै बिथांमोनखौ सिबिनाय बा इयुन जोलैफोरनो बिथांमोननि सिमां सानस्रिखौ मिथिहोनायनि जे मोनसे खाबुखौ जोङो खालामबाय थानो थाखाय नाजादों। दा मोनसे जटिल मोनसे बैबायदि थासारिनिफ्राय दिनै फैयै बर' जाथिया मोनसे दिनै नैबे 21 जौथायाव जोङो जाबायदि मोनसे पर्यायाव सफैबाय, आरोबाव जोङो बिनिफ्राय आवगायलांनांगौ बा जोंनि जाथिखौ आरोबाव बिनिफ्राय जों गोजौआव दैखांलांनांगौआ आथिखालनि इयुन जोलैफोर बा आथिखालनि साफ्रोमबो आफादफोर बा दैदेनगिरिफोरनि मोनसे बिबान। थांनाय 19 जौथाइ 20 जौथाइ आरो दा आथिखालनि 21 जौथाइनि जे बर' जाथिनि जारिमिनखौ जों नायोब्ला नुगोन, जोङो जारिमिनखौ जोङो बिजिरोबा नुगोन जोंनिया सिमां थांखि मिजिंफोरा जोंनिया मोनसेब्लाबो जोंनि सिमां थांखि मिजिंआ जोंनिया मोनसेब्लाबो नाथाय जोंनि जे आइडिय'ल'जि जोंनि साननाय हनाया गोरोबलायैनि थाखाय
जोङो खौसे जानानै खामानि मावनो हायाखै जोङो माने मोनसे लामाजोंनो जोङो हान्थिलायनो हायाखै नाथाय बेवहाय जोंहा गोबां खहा जाबोदों गोबां बेबायदि जोंनि मोननांगौ मोन्थाय बा जों जाथि हिसाबै जों जेरैबायदि जौगानांगौ बैखिनिसिम जोङो सौहैनो हायाखै दिनैबो बेबायदि मोनसे एना एनि जोंनि आफादफोर बा जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि सिमां थांखि मिजिङा जोंना एखेब्लाबो नाथाय जोंनि खामानि मावनायनि स्टाइल जोंनि साननाय हनाया एसे आलादा जाबाय थानायाव जोंनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट साननाय हनायनि खामानि मावनायनि मोनसे कनफ्लिक्टआ दाबो दङ दा बेबायदि सिन्थाधाराखौ राजखान्थियारि नोजोरखौ बा गाव गावनि लाबालाबखौल' नायाजासे जोंनि जाथिखौ दैदेननायाव जोंनि माहारिखौ दैदेननायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जेब्लायबो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि आफादफोरखौ खौसेयै मोनसे लामाजों जोङो हान्थिनायखौ जोङो जेब्लायबो लुबैयो दा बेखिनि खामानिखौ बा बेबायदि मोनसे साननाय हनायखौ जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो साइडनिफ्राय मोनफ्रोमबो एंगेलनिफ्राय जोंनि रायजो राजाफोर मोनफ्रोमबो साफ्रोमबो सुबुंफोरा बेबायदि मोनसे खरागखौ लानानै होफैयो जोङो बेखौ जेब्लायबो एबसुनि जानानै बा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो खावलायहरो जाहा दिनैनिफ्राय जागायनाय बे 17थि रुंसारि कन'क नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायनानै जों गासै मोन 8 हानजा लादों दा जोंना मोन 7 खेला जागोन फैगौ 21 अक्ट'बर 2023 खालि जोङो फाइनाल बादायलायनाय एबा क्लजिं सेरेमनि जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय थाग थियारि जादों आरो बे क्लजिं सेरेमनि फाइनाल गेम खालि जोङो गाहाय आलासि महरै आथिखालनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बाहागो लाफैगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों दा बे आसा बे मिजिंजोंनो जोङो बै सानखालिसिम जोंनि बे हाबाफारि बा बेखौहाय जों गाहामै गाहाम खुंफुंनो थाखाय दासिम थाग थियारि जानानै दङ जोबोद जोङो साबायखर बावनांगोन आरो जोङो जोंनि बे ओनसोलनि बे रामफलबिल हालामनि जोंनि साननो हनो गोरों मेलेमजिबि जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो माने गोसो गोरबोजों साबायखर जासिदों जे थांनाय 2006 मायथाइनिफ्राय गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों मालाबा थोब्ले माबे रांजों मालाबा थाखा फैसा जोङो आखायाव गैयाब्लाबो बे जोलुर बादायनायखौ खुंबै देग्लाय 2023आव जोङो 17थि खेबसिम सफैबाय दा देग्लायनि 17थि खेबावबो जोंनि गोबां बिथिंनिफ्राय जोंखौ थाखा फैसायारियै देहायारियै मेलेमारियै बा सुबुरुन बायदि होनानै जोंखौ हेफाजाब मदद खालामदों दा बेखायनो जोङो बे रामफलबिल हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफोर बा जोंनि गेदेमा अनफावरि गोसो गोनां जायफ्रा जोंखौ हेफाजाब मदद खालामबाय बिथांमोननिसिम आङो रामफलबिल दख'रा एबसु आरो रामफलबिल दख'रा गेलेमु आफादनिफ्राय फिन खनसेबाव साबायखर जासिहरनाय जाबाय क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी OVC Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बाहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ
आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास एएनएम कर्सआ 2 इयार्स कर्स जिएनएम